नंगौ मोनसे समाव बर'फोरखौ माने गिथावथाव हारि होननानै बयबो सानोमोन खुंखार बर'फोरनि आखायाव हाथियार दं नाथाय दिनै प्रमद बर' सारा बिटिआरनि खुंथायखौ आखायाव लानाय लोगो लोगो बा जोंहा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्लानाखि बिटिआर गोरोबथा जाबाय बेनि उनाव जिहेतु बर'फोरनि आखायाव हाथियार गैलिया दिनै जोङो प्रमद बर' सारनि जि मोनसे पलिसि बिथांनि जि सिमां बिथांनि जि मिजिं बिथाङा दिनै माने बर' मानसिफोरखौ UPSC मोनहोनायनि सिमां नुदों बिथाङा दिनै APSC मोनहोनायनि सिमां नुदों बिथाङा दिनै गोबां माने इन्जिनियार डक्टर साइन्टिस्ट बानायनायनि सिमां नुदों बेफोरखौ जोङो मोगथां महर होनांगोन आरो बिथांनि जि खामानि मावनाय बेखौ जोङो थुलुंगा होनांगोन बिथांखौ जोङो बिथाङा जि मोनसे सिमां नुदों बे सिमाङा थारैनो मोनसे समाव दिनै नङाब्लाबो 10-15 बोसोरनि उनाव बर' हारिखौ नाय बर' हारिनिफ्राय गोबां IAS ओंखारगोन IPS ओंखारगोन APSC पास ओंखारगोन भारतखौ सालायनो हानाय आसामखौ सालायनो हानाय जोंनि गेजेरावबो गोबां मानब सम्पद ओंखारगोन बे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंनो हायो बै समाव गिजानाय हारिया हाथियारजों गिजानाया अब्ला जोङो गियानजों गिजानाय जोङो मोनसे हारि जाहैनो हागौ आरो बेखौ जों दिनै आन्दाज मोनदों आफादफोरनि बेवहाय बिहोमा दं जोंनि हारिनि सिङाव थानाय गासैबो धोरोमारि आफाद बेखौ जों बाख्नायनांगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद जोंहा दिनै नोंथांमोन बायदि दङ प्रेस मिडियानि मानसि नोंथांमोननि गेजेरजों जों दिनै गोबां बाथ्राखौ मिथिहोनो हायो बेफोरनि थाखायनो दिनै जोंहा हाइलाइट जादों बर' हारिया डिसिप्लिन मोनसे हारि आब्रुथि गोनां हारि हारिमुआव ओरैबायदि माहाजोन बे हारिया राव थुनलाइ बिराद माहाजोनखा बेखौ जों दिनै बानायनांगौल'सो दिल्ली बायदियाव दिनै बेखौ सिमान लादों भारतनि गाहाय मन्थ्रिया सिमान लादों भारतनि नखर मन्थ्रिया सिमान लादों आरो जायनो फैयो बिथांमोनानो गोमो फैयो बर'नि जेनेखि राव थुनलाइ हारिमु बर' हारिनि गाननाय जोमनाय बर' हारिनि हारिमुखौ थारैनो जोबोद गोजोनथावना नैबे गोदान बोसोराव आरोबाव जोङो गोदान गोसो लानानै गोदान गोसोनि बोलो लानानै जों खामानि मावगोन जोंनि उन्दैखौ लानानै जों माब्रैहाय जों आवगायनो हायो जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा माब्रै जों बबे जायगायाव जोङो खामानि मावनांगौ जोंनि गोरों समाजा बबे बिथिङाव खामानि मावनांगौ जोंनि आबादारिफ्रा माब्रै खामानि मावनांगौ बे गासैखौबो जोङो रड मेपखौ क्लियार खालामनांगौ अब्लानो गासिबो हारिया फैबाय थानाय समाव थिग जागोन दानाय लुनायनि बिथिङाव बर'फोरखौ बे बाथ्राया जोबोद साननो गोनां जादों जोंनि न'खराव गोदो फिसा दारिमिन दंमोन सालगान्दै दंमोन दिनै सालगान्दै गोमालांबाय बेफोरखौ जों लाबोफिननांगौ सरकारा बेनि फारसे खामानि मावनांगोन आरो जोंबो समाजारि आफादफ्रा जों खामानि मावनांगोन दिनै जोंहा GI टेग मोनबाय GI टेग मोननायनि उनाव जुदि जों खामानि मावाबा बेफोरो ओंथि गैयै जागोन बेखायनो जोङो GI टेग मोननायनि उनाव जोंनि गामसा जोंनि आर'नाइ जोंनि इन्दि जि बेफोर गासैखौबो जोङो बोरै हायो जोंनि आगरफोरखौ जों बोरै लाखिफिननो हायो बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन नङाबा खिन्थु जोङो GI टेग मोननाय बा जोंनि हारिनि जि मोनसे जौगानायाव बे मोनसे बिराद गिदिर धाक्का जानो हागौ आरो इयुनाव